हेलो फरायसाफोर, वेलकाम टू माय यूट्यूब चेनेल। आंनि यूट्यूब चेनेलाव आरोबाव फिन खनसे बयखौबो बरायबावनाय जाबाय। आसा खालामो भिडिअखौ बयबो अननानै जोबजासिम नायलांगोन। अब्ला फरायसाफोर, आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। फै जोङो गोसो होनानै फरायलांनि आरो नायलांदिनि। दिनै आं लाबोदों गारां हांखोजों जानाय माखासे सोदोबफोरखौ बानामजों लोगोसे जों दिनै फरायलांगोन। थुदो बिदिब्ला। गाराङ'जों अर, गाराङ' र अर। गाराङाजों आमलाइ, गाराङा म लमारा ला गुसुंइ आमलाइ। गुसुंइजों इथा, गुसुंइ गुसुं थमारा था इथा। गोलावइजों इगल, गोलावइ ग ल इगल। गुसुङुजों उट, गुसुङु गोलावथ उट। गोलावजों उल, गोलाउ ल उल। रिजों रिसि, रि गेजात समिसिं सि रिसि। एजों एन्जर, ए गुसुं न ज र एन्जर। उइजों एराबत, ए रा ब गुसुं थ एराबत। ओजों ओंखाम, ओ अं खमारा खा म ओंखाम। औजों औवा, औजों औवा, औ वमरा औवा औवा। अब्ला फरायसाफोर, भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो? मोजां मोनदोंब्ला अननानै भिडिअखौ बयबो साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै लादो फरायसाफोर। अब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै, आरो लाइक साबस्क्राइब बेल आइकनखौ अलाव थुनो दाबाव। थेंक्स फर वाचिं। गोजोन